Subscribe खालाम लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलखौ आरो खाथिनि बेल एबा घन्टा बटनखौबो गोसोम खालामनानै हो। स' बिदिब्ला खुलुमबाय लोगोफोर, आं मिकु आरो नोंथांमोना नायगासिनो दङ YouTube चेनेल लाइमोननि लाइजाम। लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बावरायबाय। थ' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअ आं आइजो माहारिनि मोनसे जोबोर मोजां रादाब लानानै फैनाय जादों। स' बिदिब्ला आं नोंथांमोननो फोरमायगोन मा बे मोजां रादाब। प्रधानमन्त्री मातृत्व वन्दना योजना थामहिनबा PMMVY। थ' नोंथांमोननिनो सोरबाया मिथिखागौ आरो सोरबाया मिथिया। थ' जायफोरा मिथिया दिनैनिफ्राय मिथिनानै लादो। बे प्रधानमन्त्री मातृत्व वन्दना योजनानि गेजेरजों प्रेगनेन्ट आइजोनो सरकारा 6,000 रां होनाय जायो आरो बे रांखौ खनथाम किस्तिनि गेजेरजों होनाय जायो। थ' बिदिब्ला बेखौ माबोरै एप्लाइ खालामनाय जायो, मा डकुमेन्ट्स नांगोन, सोर मोनगोन, बेफोर गासैखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल बाटनखौबो गोसोम खालामना नुनो मोनदों। नैबे जाबाय मिनिस्ट्रि अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना जुदि प्रधानमन्त्री मातृत्व वन्दना योजना स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो सानोब्ला गासै स्किमनि रुल्स एन्ड रेगुलेशनखौ नैबे वेबसाइटनिफ्रायनो मिथिनानै लानो हागोन। स' बिदिब्ला बे 6,000 रांखौ खनथाम किस्तिजों होनाय जायो। गिबियाव 1,000 रां अर्थात 1,000, नैथियाव 2,500 अर्थात 2,500 आरो थामथि किस्तियाव दङ 2,500 अर्थात 2,500। बिदिहाय खनथामजों 6,000 रां होनाय जायो। थ' बिदिब्ला बिनि एप्लाइ खालामनाय फर्मखौ नोंथांमोना बे वेबसाइटनिफ्रायनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना मोनसे खोथाखौ मिथिनानै ला, फर्मखौ नोंथांमोना इंराजि आरो असमिया मोननै रावावनो मोननो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेनि अफिसियेल वेबसाइटआव थांनो थाखाय गिबियावनो नोंथाङा ब्राउजाराव टाइप खालामनानै हो wcd.nic.in। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ सार्च खालामोब्ला नैबायदि मोनसे अफिसियेल वेबसाइट गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला बेवहाय गोबां खामानिखौनो मावनाय जायो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन, बेवहाय माखासे अपसन दङ। बे अपसननि नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों PMMVY दङ। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नैबायदि मोनसे वेबसाइट पेज गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गोबां नटिफिकेशनफोर बेयाव दङ, गोबां फर्मफोर बेयाव दङ। थ' बिदिब्ला बेवहाय गोबां रोखोमनि खामानि मावनाय जायो। बिदिब्ला नोंथांमोननिनो गाहायाव स्क्रल डाउन जायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। थ' बिदिब्ला बेवहाय माखासे ट्रेनिं सेक्सनबो खालामनाय जायो, ट्रेनिं IEC मेटेरियेल्स। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय हेल्पलाइनबो होनाय दङ, हेल्पलाइन नाम्बार। नोंथाङा माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना बे हेल्पलाइनाव कन्टेक्टबो खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला नोंथाङा गाहायाव स्क्रल डाउन खालामदो। स्क्रल डाउन जायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गाहायाव मोनथाम फर्म दङ। बेवहाय जाबाय फर्म 1A, फर्म 1B, फर्म 1C। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोननो फोरमायनाय जाखादों बेवहाय मोनथाम किस्ति होनाय जायो होननानै। थ' बिदिब्ला बिदिनो नोंथांमोना जुदि फर्म A खौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे फर्म 1A आव क्लिक खालामनानै हो। थ' बिदिब्ला बिदि खालामनायनि उनाव बेवहाय नैबायदि डाउनलड फैगोन। थ' बिदिब्ला नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। डाउनलड खालामनायनि उनाव नैबायदि मोनसे फर्म 1A PDF फर्म गेवनानै फैगोन PDF फाइलाव। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नैबे जाबाय फार्स्ट किस्तिनि फर्म। बेवहाय दानिया बे फार्स्ट किस्तिखौ माबायदि एप्लाइ खालामनाय जायो, मा समाव बेखौ एप्लाइ खालामनाय जायो नोंथांमोना नायदो। थ' बिदिब्ला नोंथाङा बेखौ गिबियावनो नोंथाङा जिथु अंगनबादि सेन्टार दङ, नोंथांनि खाथिनि अंगनबादि सेन्टार दङ, नङाब्ला जिथु हेल्थ सेन्टार दङ, साइस्थ' केन्द्र, बेवहाय नोंथाङा गिबियावनो जेब्ला नोंथाङा जेटा रिपर्ट खालामहैगोन, जेटा रिपर्ट खालामनाय समाव नोंथाङा जुदि प्रेगनेन्टनि रिपर्ट मोनोब्ला नोंथाङा बे फार्स्ट फर्मखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिब्ला बेवहाय रेजिस्ट्रेसन एन्ड साबमिट अफ क्लेम्स, बेखौ फार्स्ट किस्तिखौ हमनो थाखाय नोंथाङा बेवहाय बोरै सिनायगोन, नोंथाङा बेवहाय लिरनाय दंखायो फर्म 1A। बे जाबाय फार्स्ट किस्तिनि थाखाय। थ' बिदिब्ला फार्स्ट टाइम एप्लाइनि थाखाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुगोन बेखौ नोंथांमोना साबमिट खालामनो थाखाय नोंथांनि खाथिनि जिथु अंगनबादि सेन्टार दङ, नङाब्ला जिथु साइस्थ' केन्द्र दङ, बेवहाय नोंथांमोना बेखौ साबमिट खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय बेयाव नोंथांमोनखौ फिलआप खालामनो थाखाय होदों। बेवहाय बेनिफिसियारि डिटेल्स दङ, बेनिफ्राय हासबेन्ड नेम, जिथु नोंथांनि बेनिफिसियारि बेजों लोगोसे जिथु हासबेन्ड दङ, सानैनिबो साइड बाय साइड दंखायो। नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय फार्स्टआव सोंनाय दङ डाज बेनिफिसियारि हेभ एन आधार कार्ड, नोंथाङा बे बेनिफिसियारिया जिथु आधार कार्ड दङना गैया, दङब्ला दङ, गैयाब्ला गैया। बेनिफ्राय नोंथांनि दङब्ला नोंथाङा बेवहाय आधार कार्डखौ होनांगोन, बेनिफ्राय बबाव दिहुनदोंमोन बेखौ होनांगोन। बेनिफ्राय मोनसे नेम अफ बेनिफिसियारि आइडेन्टिटि कार्ड, नोंथांनि जिथु आइडेन्टिटि कार्ड दङ, आइडेन्टिटि कार्डआव भटार कार्डआनो हक, बेंक पासबुकआनो हक, बिदिनो नोंथांमोना जब कार्डआनो हक, बेखौ बेवहाय नामखौ होनांगोन। थ' बिदिब्ला बेवहाय नामजों लोगोसे जिथु आइडि कार्ड दङ, आइडि नाम्बार दङ, बे आइडि नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय क्ल'ज खालामनानै होफानांगोन, एटाच खालामनानै होफानांगोन। बेवहाय नायदो आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना मा होनांगोन। बेवहाय पासबुकआव
बैंक अफ पासबुक पोस्ट अफिसनि जितु पोस्ट अफिसनि पासबुक दङ बेखौ नोंथांमोना जेरक्स खालामनानै होफानांगोन नङाब्ला भटार आइडि होफानांगोन नङाबा रेशन कार्ड नङाब्ला किसान फट' पासपोर्ट नङाब्ला ड्राइभिं लाइसेन्स दङबा ड्राइभिं लाइसेन्सखौ होनो हागोन नङाब्ला पान कार्ड नङाबा जितु जब कार्ड दङ एनरेगानि बेखौबो होनो हागोन नङाब्ला नोंथाङा बिदिनो बायदिसिना अपसन दङ नोंथाङा बेखौ बेनिफिसियारिनि इथिंजाय डकुमेन्ट्सखौ होब्लानो जाबाय फारसेथिंजाय नोंथांमोना बिथिं राइट साइडआव नायोब्ला हासबेन्डनि जितु डिटेल्स दङ बे हासबेन्ड डिटेल्सखौबो बे बेनिफिसियारि डिटेल्स बायदिनो फिलआप खालामब्लानो जाबाय नोंथांमोना जों मोनसे खोथाखौ मिथिनानै ला नोंथांमोना जुदि गाव खालामनो हायाब्ला बायदि मोनोब्ला नोंथाङा खाथिनि सोरनोबा फिलआप खालामनो होब्लानो जाबाय गावखौ देलायनि एड्रेस जितु रेसिडेन्स एड्रेस बर्तमान नोंथाङा बबे जायगायाव थायो बेनि गासै डिटेल्सखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय मोनसे मबाइल नाम्बार हो बेनिफ्राय नोंथाङा एप्लाइ खालामनाय समाव बेयो जितु फार्स्ट इन्स्टलमेन्ट सेकेन्ड इन्स्टलमेन्ट थार्ड इन्स्टलमेन्ट बबे इन्स्टलमेन्टनि थाखाय नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामदों अर्डार हमनानै ला बेवहाय होखानाय दङ फार्स्ट किस्तिनि थाखायसो बियो फार्स्ट किस्तिनि फार्स्ट इन्स्टलमेन्ट एप्लाइनि थाखाय थ' बिदिनो नोंथाङा फार्स्ट इन्स्टलमेन्टखौ होब्लानो जाबाय बेवहाय नोंथांमोना दिन्थिनानै होगोन फार्स्ट फर्मआ माबायदि सेकेन्ड फर्मआ माबायदि आरो थार्ड फर्मआ माबायदि थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथाङा माला LMP डेट खालामदोंमोन अर्थात पिरियड माला रेजिस्टार खालामदोंमोन माला चेकआप खालामदोंमोन नोंथाङा बेखौ तारिखखौ होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा माला MCP खालामदोंमोन बेनि जितु अंगनबादि सेन्टाराव नाम्बार मोनो बेखौ बेवहाय तारिखखौ होब्लानो जाबाय थ' बेनिफ्राय नोंथाङा जितु नाम्बार अफ लिभिं नोंथाङा बर्तमानसिम बेसेबां चाइल्ड बियो जितु बेसेबां चाइल्ड फार्स्ट चाइल्ड ना सेकेन्ड चाइल्ड ना थार्ड चाइल्ड नोंथाङा बेखौ होब्लानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथाङा बबे केटेगरिनिफ्राय SC ST बा बबे केटेगरिनिफ्राय बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा 10 नाम्बाराव नुदों बेवहाय नोंथांनि जितु बेनिफिसियारिनि बैंक बबे बेंकनि नोंथाङा एकाउन्टखौ होगोन बेवहाय गासिबो डिटेल्स होबानो जाबाय फार्स्टआव बेंकखौ होबानो जाबाय बेनिफ्राय सेकेन्डआव एकाउन्ट नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि बेंकआ मा नाम बेखौ होब्लानो जाबाय बेनिफ्राय ब्रान्च नेम बबे ब्रान्चआव दिहुनदोंमोन नोंथाङा IFSC क'डखौ होबानो जाबाय एड्रेसखौ होबानो जाबाय पस्ट अफिस पिन नाम्बार बेफोर गासैखौबो नोंथाङा होखांनायनि उनाव थ' बिदिब्ला बेनो जाबाय फार्स्ट फर्म नैबे जाबाय सेकेन्ड फर्म दानिया सेकेन्ड इन्स्टलमेन्टनि थाखाय बेयो फर्म होननानै नोंथांमोना बोरै मिथिगोन नोंथांमोना बेवहाय राइट साइडआव नुनो मोनदों गोजौ लिरनाय दङ फर्म 1B अर्थात दहायनिया 1A मोन आरो नैबे जाबाय 1B थ' बिदिब्ला नोंथांमोना बे जाबाय सेकेन्ड इन्स्टलमेन्टनि दानिया सेकेन्ड इन्स्टलमेन्टखौ मा समाव साबमिट खालामनो बेखौ नोंथांमोना मिथिनानै ला जेब्ला नोंथाङा बै फार्स्ट इन्स्टलमेन्टखौ होखांनायनि उनाव नोंथाङा जेब्ला 6 मान्थ्स जागोन 6 मान्थ्स जायोब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन थ' बिदिब्ला एप्लाइ खालामोब्ला नोंथाङा बेवहाय बे सेकेन्ड फर्मआ एसे गुबुन टाइपनि थ' नोंथांमोना बेवहाय लिरनाय दङ एप्लिकेसन फर फर्म क्लेम्स अफ सेकेन्ड इन्स्टलमेन्ट आन्डार PMMVY थ' नोंथांमोना गिबियावनो लिरना हो बेवहाय फार्स्ट बेवहाय नोंथांनि नामखौ लिरना होबानो जाबाय बेनिफ्राय आधार कार्ड दङ आधार कार्ड जायखिजाया मोनसे आइडेन्टिटि कार्ड बेयाव होफाबानो जाबाय थ' बिदिबा नोंथाङा सिगांनि बायदिनो बेंकनि नङाबा पस्ट अफिसनि जायखिजाया पासबुकखौ बेवहाय एटाच खालामनानै हो लोगोसे नङाब्ला भटार आइडि रेशन कार्ड जा दङ नोंथांमोना बेखौ होब्लानो जाबाय बेनिफ्राय डेट अफ रेजिस्ट्रेसन आन्डार PMMVY अंगनबादि सेन्टार भिलेज नोंथाङा माब्ला PMMY खौ माब्ला फार्स्ट टाइम एप्लाइ खालामदोंमोन बिनि डेटखौ बेवहाय होबानो जाबाय बेनिफ्राय ANC जितु अंगनबादि सेन्टाराव मोनो नङाब्ला स्वास्थ्य केन्द्रआव मोनो बेनि जितु ANC तारिखखौ बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय टिक जुदि नोंथाङा सिगाङाव खालामदोंबा खालामाखै थ' बिदिब्ला बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय हेल्थ आइडि अफ बेनिफिसियारि नोंथाङा जितु MCP आव मोनगोन नोंथाङा बेखौ बेवहाय बेनि जितु आइडि नाम्बारखौ बेवहाय होब्लानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय सिगनेचार हो डेट हो प्लेस हो बेनि उनाव नोंथाङा बेखौ गासैखौबो फिलआप खालामनायनि उनाव बेवहाय नोंथाङा डिटेल्स अफ फिल्ड बाय दा अंगनबादि वर्कार्स आशा ANM नोंथाङा जेला नोंथांनि गासै डिटेल्स अंगनबादि सेन्टार नोंथांनि बबेयाव दङ मा नाम बेनिफ्राय अंगनबादि सेन्टारनि कड नाम्बार बेनिफ्राय गामिनि नाम बेनिफ्राय भिलेजनि कड जितु अंगनबादि सेन्टाराव थायो नङाब्ला आसानियाव थायो बेखौ बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय पस्ट अफिस नाम बेवहाय प्रजेक्टनि नाम डिस्ट्रिक्ट स्टेट बेवहाय होब्लानो जाबाय थ' बेनिफ्राय नोंथाङा दानिया मा डकुमेन्ट्सखौ बेयाव होगोन आधार कार्ड होगोन ना भटार कार्ड होगोन ना MCP कार्ड होगोन नोंथाङा बेवहाय गासैखौबो डिटेल्स होजोबब्लानो जाबाय थ' दानिया फैदो थार्ड फर्मखौ सिनायना लानि बेवहाय नोंथांमोना थार्ड फर्मखौ मादि सिनायगोन बेबायदिनो गोरलैयैनो नोंथांखौ दहाय बुंनाय बायदिनो बेबायदिनो राइट साइडआव लिरना दङ फर्म 1C बे जाबाय आरो गोजौआव लिरना दंखायो एप्लिकेसन फर्म फर क्लेम अफ थार्ड इन्स्टलमेन्ट आन्डार PMMVY थ' बिदिब्ला नोंथाङा दानिया बेवहाय नोंथांनि नामखौ होदो गासैखौबो सिगांनि बायदिनो खालामदो नोंथाङा जुदि हायाब्ला सोरनिबा गोरों मानसिनो हगारना होब्लानो जाबाय गोरों मानसिखौ खालामहोब्लानो जाबाय थ' बिदिब्ला बिदिनो गासैखौबो खालामखांनायनि उनाव बे जाबाय थार्ड इन्स्टलमेन्टनि थाखाय बेवहाय गासैखौबो अंगनबादि वर्कार नङाब्ला आशा नङाब्ला ANM बेवहाय गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांनि जितु डकुमेन्ट्स नांगौना बे डकुमेन्ट्स बायदिनो गासैखौबो जेरक्स खालामनानै बेवहाय फर्मजों लोगोसे सिथाबनानै जमा साबमिट बिदिब्ला आसा खालामो
सानदोंमोन नोंथाङा गासैखौबो बुजिबाय जानांगौ थ' बिदिब्ला माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।